बोले हाबनो नागिरा नामा साथाम हांनांगासिनो नामा दै हाबखायो ओमफ्राय बोरैबा थल्ल' गबा दै खारबाय थानायाव हय माखौ नायगासिनो हनै भिडिअ लाग्राया इखौ जाना गुरलायो एबार खाथाबदों होनलायनांगौ रायलायबाय थाब्रा नै खाथाबदों नै होननानै नों होन न' ओमफ्राय नै इथिं लाबोदो होसिननांगोन नामा र' होसिननांगोनथ' ओइ गोथौआव लांथार बेखौ एबार गन सोनानै वा थानो नागिरा माथो बाला गन सोनानै दोनदों ओरै गोजाननिफ्राय लाना थां गोजान लांब्रा गोजान फिदिंनांगोन होनबाय गोलाव ना बेसेबां मिटार थायोथाय 100 मिटार 1950 थाखा लादों होनबा माबाना बाबाय जों फैबाय बायस'ना बेसेबां बेखौनो एसे होदेरनानै लाबोखानांगोन थिग जागौमोन आं बिनो थिग बायदि बिराद गोबाव लागोन नङाबा बिराद गोबाव लागोन दैया हाबखायोब्रा थिखोलाय मारै सोजानांगौ बेयाव दैया बेखौ बख'नाया बेखौबो क्लेम मारि लायबाय आं गोरानो नोंसो हायो र' मोखांखौ नुवा गैयि मोखांखौ नुसै आरो दाइसमोन एसे दर मोखां एसे मोनफैबानो एसे नारलांखागोन बेयो हाब जायो आरो दै थाखाबा मानो दा बेखौ होफिननो बेयाव सोमबा माथो गलांफिननोसै माबा थायोब्रा बेयाव होथेग्रा बेयाव गैया हा बेयाव गैया होथेग्राया बैयावनो दंखायो बेना बेयावसो गलांबाय नामालै गलांगासिनोसो दं गाय खालामलाया जाबाय होनबा ओइथिंखौ नारखोनोसैब्रा ओइ जा बारलांगासिनोसो बुस्थुआ सोबाय दा बैथिं पाइपखौ फुल खालामबाय ओइ आथिंखौ नुसायबाय ओइथिं लाबोदो Au, ăn được. Má. Đi cái bát tàu lên. Ủa? Đi thay. Kira mari aku. Oi, jak ulang kasih nama. Oi, baru gudang sih, kela. Iya. Ini mau overflow sih. Kamu overflow tadi bilai. Kalau lebih katanya. Ya gas kedung nama. Iya masih. Mana gue cadang mbak. Ya dong tuh ini. Wasat dong tuh. Mana gue cadang lagi. Itu guna aman mata biji. Nana.
ओइनि माबायानो माबायदि वासारानो ए माथो गावबायसो बाला हा? गावबायसो माथो माया? खर'आ सफायानो मिथिया गानायसो नै दासो गानायसो Itu tenang. जागोन ना जाया बेलाय हो देलाय थिखांलाय ओइ नै गयो गावबायसो माथो बे सिजोबगोन माथो बाला सिजोबगोन खोमा माथो सावबा नायलाय खनसे ओइ एफाय सोर बोराय बाथौनि Mama juga. Bodoh sih. Được 9 nhưng là nữa nữa sớm thế nó là cái sự kéo đồ bà bà kéo đồ Bulat dong coba salah. हारखोदो गोदो फुरानो दंखायो माथो Mata ulai. हाबाब बे थांलिया नायो बियोखै इयाव माबा दंना Saya jamu mah. थाङाखै आरो गोगोन इयो गोबाव लासिगोन Ayah. Lagi kayak re. Mama dulu. Itu aku dulu. Mana? Baju lampa. Nó bằng lại á liền mà. Nó là दै गबायना थोके दै गबाय नै है फाइबा माजों गिदिंलांदों नुदो बेसेबा गोलावसोखा हा दै नोंसोर बोखारना होबायना मा थांलाय फैलाय नोंसोरो हा